BJPजों UPPLजों सोमोन्दो दंना गैया नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो मोनगासिनो दङ जोङो आं बेखौ आंनिफ्राय बुंनो नागिरा खिन्थु BPFखौ दिनै BJPआ सैया BPFआ कौटि हाजार कौटि थाखा जाख्ल'नायनि थाखायनो दिनै BJPआ सोदांनाय लाबोनो थाखाय बिथांमोननि पलिटिकेल पार्टिखौ रायजोनि सिगाङाव फकास खालामनानै पलिटिकेलि दि मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीखौ सोबख'गासिनो दङ बे प्रमान होगासिनो दङ जायनि जाहोनाव BJPजों सरजाबनो हायैनि थाखाय बिथांमोना BJPखौ हयथ' बखिनो जानो हागौ बेवहाय जों बुंनांगौ गोनांथि गैया खिन्थु मोनसे बाथ्राया सैथो दिनै हाग्रामाया होनदों दिनै प्रमद बर'आ UPPL हान्जानि सासे आफादगिरि जानानै सोरबा बर'नि आफाद दैदेनगिरिफोरजों सोरबा BJPनि दैदेनगिरिफोरजों एलायन्स खालामनानै बर' हारिखौ जाख्ल'नो नागिरदों फोजोबस्रांनो नागिरदों होननाय रावा बे हाग्रामानि सेराव बे BPFनि सेराव मानोना थांनाय 17 बोसोराव BPFआ मा खालामदों मा खालामा बेखौ गासैबो रायजोफ्रानो मिथिगौ जायनि जाहोनाव दिनै सावथाल भाइफोर उराव भाइफोर गासैबो जाथि जनगोष्ठीया खौसे जानानै UPPLखौ सापर्ट होनो फैदों BTR एकर्डखौ जोंनो खालामना लाबोदों जोंलाय आरो मानो गाज्रि होननो बेथ' मोजांनि थाखायसो लाबोखानाय सोरबाया सोरबा सावरायग्राया सोरबा धीरेना सोरबा हाग्रामाया होनदों मानो होनो बेखौथ' नोंथांमोना मिथिखागौ जाय सावरायग्राया गावनो थाखा गैया गैयै मोनसे पार्टियाव पलिटिक्स गैया होननानै BPFआव हाबदों बे सावरायग्राया BPFआ जा बुंदों बेखौ बुंखागोन नोंथांमोना मिथिगौ मासे दाउस्रिया फिसिजायो गानले दौजानानै खानस्रि दौजानानै एम्फौ एनला दौजानानै बै दाउस्रिया बिगोमा फिसिनाय बिगोमानि रावखौ जा बुङो बेखौनो बुंखायो मानोना बिसोर बिगोमानिखौ रावखौ लानाय गानले दौजानाय खानस्रि दौजानाय एम्फौ एनला दौजानाय मासे दाउस्रि बेनि थाखायनोथ' आं नंखाय बुंदों मानोना बिसोरो थांनाय जुन मासनि 30 अक्ट'खालि SP ब्रान्चनि IGPजों दम हरजादों मानोना SP ब्रान्चनि IGPआ बिथांमोननो बे फर्मेटखौ हरनानै साख्रि होगोन होननानै मालाबाबो बुङाखै 30 तारिखआव बिथांमोना लिंहरजानानै दम हरजादों दिनैलाय माथो साख्रि होनो हायाखै बिथांमोना नङा होमबा আজি কিয় চাকৰি দিব পৰা নাই কাৰ হিম্মত আছে 17 বছৰত BPFে এজনো মানুহক চাকৰি দিব পৰা নাই যিবিলাকক দিছে মাষ্টাৰ ৰোলত তাকো 3 লাখৰ পৰা 5 লাখ 15 লাখ ঘুষ লৈ পেলাই সিহঁতে দিছে আৰু তাত কিয় চাকৰি 15 দিনত 1 মাহত 3 মাহত কেনেকৈ চাকৰি দিয়াৰ কথা আহিব পাৰে Helena Murbo Oka atu Gursin Para acha tihin do okata dol re boloina UPPL re chet ye tem boloina असुविधा माने आले गाडा पटिशन माने बांग हुयुग कान तले आले ला डुबो कना आर डुबो लेकाते आले उड़ा दुआ दंसो कना हसा जमी दंसो कना आर आले घरज रे BPL कार्ड बनु तलिया इना कते आले जॉब कार्ड बनु तलिया उना लकते जम दा उना करे हले इये कना आले बिनती को ताले तले डडी कुई घाट ले बनाव दा उना को रे असुविधा पड़ाव ले कना आर उना रे BPF सरकार दो उना को रे दाय से उना को रे कुली जंग से उना को रे साबे दो बाय हतावे तलिया आर निया बछर हा आइमा उतर दुबो दा बोलो आले तरा बड़ा बिक्री हबी तीन हबी ते हो तीन नुआ BPL रन दो बाकू सेटर लेना तीन UPPL रन सेटर कते गाले रेशन को इदी टू आले थाना आर लौकाते थोड़ा मसी हड़ को वार के लिया तीन हड़ पे बोलोइना तिहिना बोलो रे 18 जन गन पासे मोर नाम लुसु किसको मैं गाँव खन गोसिंपारा हाँ मैं আজি UPPL दलत हमा हल कारण मोर विषयटा हो गल इमान 17 बছर लै BPF दलर मोर गाँवखन गोसिंपारा गाँवखन एटा करिब पारा नाय एटा रास्ता घाट खै ভাল আছে ना नाय जिमान घाय मोर गाँवर किमान रास्ता खराब होया गेছে এইগুলা বস্তু ইতিও বনাই দিবা নাই যেতিয়া এটাও এটা কথা পিছত হয়ে গেল আজিলৈকে মানুহ এতিয়ালৈকে আই ঘর এটাও নাই সেই বিষয়ত আমার বর্তমান আজি জয়নিং হওয়া বর্তমান 19 জন মানুষ হব মই দল গঠন করে সোমাই আহিলো UPPLত কারণ এইগুলো চাই চিটিটো চাই পেলাই তেতিয়া আগৰ কথা এটা আছিল এনেকুৱা মই নিজেই গৈছিল মোৰ সেইফালে বানপানী হৈ থকা প্ৰটেকশ্যনত কাম কৰিবৰ কাৰণে মই নিজে গৈছিল তেতিয়া ইহঁত কল হবৰ পিছত কল BTC চৰকাৰ ৰাজধানী যাৱাৰ পিছত প্ৰেচিডেণ্টে কৈছে চাব লাগিব মই BTC চৰকাৰৰ টকাটো মই কলম BTC চৰকাৰটো চাওক না চাওক তথাপি মোৰ বস্তুটো কাম কৰি যাওক এইগিলা বস্তু নোহোৱাৰ কাৰণত এতিয়া UPPL দলৰ সময় হৈ গ'ল ইহঁতৰ ব্যৱহাৰ চাই মানে ভাল লগা নাই আজি ইহঁত আমাৰ ছাৰবিলাক গৈ মোৰ লগত আলোচনা কৰিছে আজি যেই সুবিধা কি অমুক দিন তমুক দিন হেন তেন নাই আজি লেট্ৰিন থেট্ৰিন একো নাই দিবও পৰা নাই আর দিয়াও নাই
আই ৱাই চালেতো বাদে দে তাৰপিছত কি কৰিছে এই যে বিধৱা পেঞ্চন বুলি কয় আমিতো টিভি চাই থাকোঁ বিধৱা পেঞ্চন আহিছে চৰকাৰৰ ফালৰ পৰা শুনা পাওঁ এইবিলাকো গাইব হৈ থাকে এতিয়া কোনে খাই আছে এতিয়া সেইকাৰণে যাৰ ফলে বাধ্য হৈ আমি UPPL যেতিয়া চৰকাৰ গঠন হ'ব ইহঁতকো ট্ৰাই কৰা যাব এইকাৰণে আমি ইহঁতৰ লগত যোগদান কৰিছোঁ दिनैसिमाव UPPL जुदि जोंनि समष्टि हिसाबै नायोबा 14 नं चिरां दुवार हिसाबै नायोब्ला 1500नि खाथियाव थांबाय 1500नि खाथियाव थांबाय आरो जुदि बे माखासेखौ जुदि नायबावोब्ला माखासेया अलरेडि माने माबायाव दङ हाबगोन लाइनाव दङ लिस्टआव दङ बिसोरखौ नायोब्ला माने 1800सो जाहैगोन आरो गासै आरो दासिमाव थांनाय बारावथ' 38टाल' भटआव देरहादों दा बे देग्लायनिया खिन्थु ओरैबायदि जाबाय 38टानि जायगायाव 3800खौथ' बाद होदो 5000नि गोजौ बेखिनि डिफारेन्सआव देरहागोन आरो एबाराव दा बेवहाय जोङो जुदि नायोब्ला आवगोलाव थांनाय 2015नि जेनाखि BTCनि इलेक्सन बे BTCनि इलेक्सनाव बांसिनै बर' मानसिफ्रा भट होदोंमोन बेवहाय बिदिनो सासे सानै गुबुन हारियाबो होदोंमोन नाथाय बर' मानसि मेजरिटि भटआ बर'फोरनिमोन दा এইबारनियाव जुदि नायोब्ला जों नुबाय जे गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि मानसिफोर जेनेबा आदिबासियाव सावथाल उराव नेपालिफोर दिनै माने बाहाय एसे एनै राजबंशीफोर दं सूत्रधरफोर दं बाङालि एसे एनै सासे सानै दङ दा जेखिनि दं जेसेबांनाखि जाति जनगोष्ठी दं गासैबो दिनै UPPL दलाव दिनै हाबफैदों आरो दा UPPLनि जेनाखि नीति आदर्श बे नीति आदर्शखौ मोजां मोननानै आरो UPPL हान्जानि जेनाखि लिडारशिप मानगोनां प्रमद बर' बिथांनि जेनाखि दैदेननाय आरो बिथांजों लोगोसे जोंनि UG ब्रह्म रोंगोरा नार्जारि बिथांमोननि जेनाखि दैदेननाय बिथांमोननि जेनाखि नेतृत्व बे नेतृत्वनि सायाव फोथायनाय लाखिनानै दिनै मानसिफ्रा गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा गाव गावनि जाति जनगोष्ठीनिबो लाब जागोन उन्नति जागोन जौगाखांनाय जागोन बेखौ फोथायनानै दिनाव गायबोदों माने 17 बोसोराव जेनाखि BPFनि जेनाखि सासन हाग्रामा महिलारि बिथांनि जेनाखि सासन 17 बोसोराव बे 17 बोसोराव गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीया बाहाय मर्यादा मोनाखैमोन बिसोरो गावसिनि जाति जनगोष्ठीखौ जौगाखां होनायनि थाखाय खाबु मोनाखैमोन सुबिदा होआखैमोन दा बेखायनो अनाबर बायदि मोनसे राजनितियाबो जानानै थांबाय मोनसे समाव खिन्थु दिनै मोनसे फोथायनाय लादों UPPL हान्जानि दैदेनगिरिफोरनि सायाव जे UPPLनि जुदि सरकार फैयोब्ला गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा गाव गावनि जाति जनगोष्ठीखौ जौगाखां होनायनि थाखाय खाबु मोनगोन आरो मोनसे जोंनि गेजेराव गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि गेजेराव अनलायलायनाय समान मोनथाय समान जौगाथाय बेखौ मोनगोन होननानै फोथायनानै दिनै UPPL हान्जायाव गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा बर'जों लोगोसे दिनै हाबफैदों आरो खामानि मावबाय थादों दा बेवहाय बुंनांगौबाथ' गोबां बाथ्राफोर दङ दिनै बिथांमोना जेनाखि जौगानायनि जेनाखि स्ल'गान होबाय थादों जों नायोब्ला नुयो भारत सरकारनि माखासे रेडिमेड आसनिफोर होननानै बुङोबा PMAY आवगोलाव IAY मोन बेनिफ्राय जेनाखि लामानि जेनाखि खामानिफोर प्रधानमन्त्री ग्रामीण सड़क योजना बेनि अनगायैबो जेनाखि न'नि लेट्रिन होन बिदिनो माखासे एसे एनै लामा बान्दो बेखिनिखौ मावदों एसे आरो बेबो मावदों भारत सरकारनि रेडिमेड आसनिफोरनि गेजेरजों आरो बेवहायबो जोबनो गैयै दुर्निथिया बेनि गेजेरावबो जाबावदों खिन्थु जों बुंनो लुबैयो सोंनो लुबैयो दिनै जे एसे एनै लामा बान्दो सरकारनि थाखानाय जेनाखि रेडिमेड आसनिफोर बेनि गेजेरजों जेखिनि एसे मावदों बाहायबो दुर्निथि जाबाय आरो बेनि बादै मा मावदों 17 बोसोराव मानसिखौ जौगाखां होनायनि थाखाय मानसिफोरनि सुबुं धोनखौ जौगाखां होनायनि थाखाय आइजोफोरनि जौगाखां होनायनि थाखाय जोंनि लाइमोनफोरनि जौगाखांनायनि थाखाय जोंनि साख्रि मोनै निबुनुवा समस्या बेखार जेंना बेखौ सुस्रांनायनि थाखाय दिनैसिम मा मावदों मोनसेबो दिनैसिमाव जोङो 2003 सननिफ्राय दासिमाव जों मावनाय जों जेबो नुवाखै बिथांमोना बुंबाय थादों जों नै कलेज मावदों कलेज लुदों माबा खालामदों लामा मावदों न' होदों मादों बेफोर बाथ्राल' मा मावाखै जाखै बेखौ बुंबाय थादों आरो मोनसे खोथा आं बाहाय बुंनो लुबैदों बिथांमोना सभाराम बरगयारि जुनियर कलेज आरो कलेज बेखौ लानानै राजनिति खालामनाया दानिल' बाथ्रा नङा बै थांनाय 2015 सननिफ्रायनो बिथांमोना राजनिति खालामबोदों कलेजखौ लानानै खिन्थु दिनैसिमाव सरकार खालामनो हायाखै बे कलेजखौ आरो बे कलेजआ बोरै सोलिदों जोंनाव सों
बे कलेजआ बोरै सोलिदों रायजो राजाया साफ्रोमबो सान्दा हरदों बे कलेजखौ सालायनो थाखाय गामि गामि थांनानै मिटिं खालामनानै सान्दा बिदों रायजोफोरनाव रायजोफ्रा सान्दा हरदों जथेस्थ' हरदों आवगोलावबो हरदों आरो दाबो हरदों आरो सभाराम बरगयारि कलेज आरो माने बिथांमोना बुंबाय थादों जे माने खाम्फा बरगयारिया गावनि थाखाजों हारसिं सालायबाय थादों होननानै बुंदों गावनो थाखा होनानै हारसिं सभाराम बरगयारि कलेजखौ एक्स.डेपुटि चिफ खाम्फा बरगयारिया सालायबाय थादों होननानै बिथांमोना बुंबाय थादों आरो किन्तु जों बुंगोन रायजो राजानि सान्दा लानानैसो सभाराम बरगयारि कलेजआ सोलिदों आरो बेवहाय साख्रि आवलाफोरनिफ्राय साफ्रोमबो साख्रि आवलाफोरनिफ्राय माने बेथननिफ्राय दाननानै बे कलेजखौ सालायनो थाखाय डनेसन लाबाय थानाय जादों दा बिथांमोना खिन्थु गोरोन्थि रायजोफोरखौ मिसलेट खालामनो नागिरदों बाहाय गोबां खोथाफोर दं बुंनांगौबा गोबां माने दङ जोंहा बुंनांगौआ जोबनो गैया जायखिजाया एइबाराव रायजो राजाया UPPL आव फैजोब्बाय आरो UPPL आ बिराद मोजां मोनसे जाफुंसारनायनि गेजेरजों सरकारखौ दागोन आरो जोंनि नैबे 14 नं चिरांदुवार समष्टि हिसाबै बेवहाय 5,000नि बांसिन भट लानानै जों खाम्फाखौ फेजेनगोन आरो